हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोबाय लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'आवथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मेथाइ रोजाबगिरि जाखांफु जेसि नार्जारी बिथांनि मेथाइ रोजाबनायाव गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं लोगोफोर बे मोनसे गोदान मोनसे फैनो गोनां मिउजिक भिडिअआ मोनसे निउ इयारनि मोनसे मिउजिक भिडिअ जागोन दे लोगोफोर। बे गोदाननि मोनसे फैनो गोनां निउ इयारनि मिउजिक भिडिअनि मुङानो जादों सरलपारा। लोगोफोर बे मोनसे मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला UN क्रिएशन चेनेलाव जों थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ बयबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर ओमफ्राय बे गोदानै मोनसे फैनो गोनां निउ इयारनि मोनसे मिउजिक भिडिअ गाहायै सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेनि फुल डिटेल्स मिथिनाय जायाखै लोगोफोर जायनि थाखाय आं नोंथांमोननो शेयार खालामजोबनो हायाखै। जेखियानो जाया मानो नोंथांमोना बे मोनसे गोदान मोनसे फैनो गोनां निउ इयारनि मोनसे स्पेसियेल आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअखौबो बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर लोगोसे आंनि दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि आरो बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनथिनो मोनबाय थायो।